लोगोफोर भाइरेल बे सोदोबा जोंनि थाखाय मोनसे जिउ बादि जादों। आथिखालाव बयबो सुबुङानो मा भाइरेल जानो लुबैयो, मोजाङानो जा गाज्रियानो जा। सोरबा गाज्रि मानसियाबो भाइरेलखौ जोबोर मोजां मोनो, सोरबा मोजां मानसियाबो जोबोर मोजां मोनो। मन्त्रियानो जा, नेतायानो जा, एमएलएयानो जा, एमपियानो जा, एक्टरानो जा, जायानो जा, बयबो मानसिया बयजोंबो मिथिजानो लुबैयो, भाइरेल जानो लुबैयो। बे बाथ्राया रोखा। जों ससियेल मिडियायाव कन्टेन्ट क्रिएटरफोराथ' भाइरेलखौ जोबोर मोजां मोनखागोन। जोंथ' लुबैगोन गाव गावनि कन्टेन्टआ जेन भाइरेल जायो। नाथाय गासैबो बिथिंनिनो मोननै बिथिं थायो। मोनसेया जाबाय गाज्रि, मोनसेया जाबाय मोजां। मोजां बिथिङा मा बेखौ आं बुंनो गोनां गैया। नाथाय गाज्रि बिथिङा ओरैबायदि गाज्रि ना, बेयो सोरनिबा जिउखौबो फोजोबस्रांनो हायो। बे सोरनिबा लाइफआव खोमसि जोमै लानानै फैनो हायो। बेयो सोरखौबा मोदै मोखां लानानै ओरैबायदि डेस्ट्रय मुडआव लांनो हागौ, बे गावनि जिउखौबो फोजोबनांगौ जानो हायो। बेबायदि गाज्रि बिथिंबो दङ भाइरेलाव। स' नोंथांमोना आथिखालाव मोनसे बाथ्राखौ नुगोन, सोरबा मानसिया माबा मोनसे मावगोन, माबा मोनसे गोरोन्थि मावगोन, मोजां जा गोरोन्थियानो जा, जि जाया मानो मानसिफोरा मा खालामो, फट' दिखाङो बा भिडिअ खालामो, बिनि उनाव फेसबुकआव हगारो, इन्स्टाग्रामाव हगारो, इउटुबाव हगारो। जेसेबां ससियेल मिडिया दङ जेराव स्ट्रिमिं फिचार्स दङ, जेराव भिडिअ नायनो हायो, फट' नायनो हायो, बैहायनो मा गासैखौबो भाइरेल खालामनानै होयो। बैहायनो गासैखौबो आपल'ड खालामो, शेयार खालामो, जिखुनु जेरै गोसो एरै खालामो आरो भाइरेल खालामो आरो गासैबो मानसिनिसिम सहैनो नाजायो। जायफोरा मोनसे हादरखौ, मोनसे जातिखौ फोजोबस्रांनो नागिरो, जायफोरा सोरनिबा इमेजखौ खाराब खालामनो नागिरो, गाज्रि खालामनो नागिरो, बिसोर मा खालामो, मोनसे जोबोर मोजाङै गाज्रि रोखोमै लिरनानै गासै मिडियायाव हगारनानै होयो। इलेक्सननि समाव मा जायो, बबेबा पार्टिया गुबुन मोनसे पार्टिनि जि गाज्रि बिथिं बेखौ मा खालामो, माखासे रं फोननानै, कालार फोननानै, माखासे होदेरनानै, जाबदेरनानै, माबा मोनसे होसननानै मा खालामो, बेखौ भाइरेल खालामनो नाजायो गावसोरनि आइटि सेलनि थ्रुयै। स' बेबादि मा खालामो, बयबो भाइरेलखौ मोजां मोनो। बे भाइरेलाव मा जायो, माब्लाबा सोरनिबा गाज्रि बिथिंखौबो नुनो हागोन नोंथाङा, माब्लाबा सोरनिबा मोजां बिथिंखौबो नुनो हागोन। आरो बेनो जाबाय भाइरेल। भाइरेल माने जाबाय जोंनि जिउ बादि जादों आथिखालाव। नाथाय जों मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों, जोंनि जुदि बर' सुबुंफोरनि बाथ्राखौ बुङोबा, जोंनियाव नोंथांमोना ओरैबायदि नुगोन, आथिखालाव बयबो बयजोंबो सिनायजानो थाखाय सोरबा जोबोर मोजां मोजां कन्टेन्ट होयो, फट' आपल'ड खालामो, सोरबा भिडिअ आपल'ड खालामो मोजां मोजां। माखासेया एसे माने सोनाबनि कालसारनि टाइपनि मा खालामो, फट'फोरखौ आपल'ड खालामो। एसे जोंनि हारियाबो जौगाहां जाबाय नालाय, एसे साननाय हनायफोरा मडार्न जाबाय नालाय, मा जायो, एसे मडार्न स्टाइलनि फट'फोर शुट खालामनानै मा खालामो, आपल'ड खालामो। जोंनि जेसेबां ससियेल मिडिया दं आथिखालाव बैफोराव भिडिअफोरखौबो होयो, गोबां रोखोमनि मडार्न ड्रेस गाननानै होयो। आरो बेफोरखौनो खायसे मानसिया मा जायो, माब्लाबा हिंसाबो जायो। बबेखानि बै फट' आपल'ड होग्रा भिडिअग्राफोरनि गेजेराव गाज्रि गैया नङा, साफा सानै गाज्रिबो थाखागोन निस्सय। नाथाय बेखौनो मा खालामो, खायसे मानसिया मा खालामो, एसे इडिट खालामदेरनानै एबा एसे होदेरनानै मा खालामो, आरोबाव गाज्रि रोखोमै बदनाम खालामनो नाजाबावो। आरो जों ओरैबायदि नुनो मोन्दों, माब्लाबा गावनि बेस्ट फ्रेन्डमोन, लोगोमोन, बा गावनि आंगोमोन, गावनि गार्लफ्रेन्डमोन, बयफ्रेन्डमोन, मा खालामो, नांलायनाय जाबाय, ब्रेकआप ना मा होनना बुङो, ब्रेकआप जानायनि उनाव मा खालामो, बेबायदि बदनाम खालामनो थाखाय बेबायदि गाज्रि गाज्रि फट' भिडिअ आपल'ड खालामनानै होयो, इडिट खालामनानै। आथिखालाव जोंनि मानसिफोरा मा इडिट खालामनो एसे रोंलुनबाय, ससियेल मिडियानि जुग फैबाय, मबाइलनि जुग फैबाय। आथिखालाव कम्पिउटारनि जेबो गोनांथि गैला, गेदेर गेदेर सफ्टवेयारनि जेबो गोनांथि गैला। मबाइलाव ओरैबायदि सर्टकाट माखासे सफ्टवेयार फैबाय, एडिटिं सफ्टवेयार, भिडिअ एडिटिं, फट' एडिटिं, ओरैबायदि सफ्टवेयार फैबाय, कम्पिउटारनि जेबो गोनांथि गैया। आरो ओरैबायदि इजि प्रसेस ना, बै प्रसेसजों दसेनो बायदि रोखोमनि गाज्रि मोजां इडिट खालामनानै मा खालामनो हागो, आपल'ड खालामनो हागो फट' भिडिअफोरखौ। स' बेनि थाखायनो बयबो आथिखालाव मा एडिटिं रोंबाय, फट' एडिटिंखौनो बुं, भिडिअ एडिटिंखौनो बुं, एबा भिएफएक्सखौनो बुं, एबा जायखिजाया रोखोमनि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स टुलजों भिडिअ फट' एडिटिं खालामनायखौनो बुं। बेबायदि खालामनानै दसेनो जा गोसो जायो बेखौनो जों मावनो हायो, जायखौ जों मोनसे समाव कम्पिउटारनि माखासे सफ्टवेयारनि थ्रुयै मावनाय नुदोंमोन। बै खामानिया आथिखालाव मबाइलावनो जायो, जायनि जाहोनाव भाइरेल जानायनि अनजिमायाबो बांलांगासिनो थादों। नाथाय मोजां भाइरेलनिख्रुइ गाज्रि भाइरेला बांसिन जानायखौ जों नुनो मोन्दों। बे साननैसोआव नोंथांमोना थारैनो नुदों जानांगौ माबायदि भाइरेल जादों। अनिलनि भाइरेलखौ नोंथांमोना मिथिबाय, अनिलनि सोरबा सासे लोगोआ
हमजाबाय पुलिसजों बेबायदि जों मिथिनो मोन्दों एबा गावनो सारेन्डार खालामबाय बेबायदि मिथिनो मोन्दों बयबो गोबां भाइरेल जादोंमोन आरो बेजों लोगोसे आरोबाव मा नुदों नोंथांमोना सासे जानो हागौ बिथाङाबो सासे एसे उन्दैबाबो हिर'इन बा फिल्माव बा बेबायदि शर्ट मुभि जायखिजाया भिडिअ रल खालामग्रा सासे आइजो बिथांखौबो गाज्रि फट' एडिट खालामनानै भाइरेल खालामनाय जों नुनो मोन्दों माने सोर मा समाव माबायदि भाइरेल जागोन बेखौ बुंनो हाया सोर नोंथांखौ माबे समाव नोंथांनि सुथुरा नोंखौ माबायदि बदनाम खालामगोन बयजोंबो नायजायै मुगैजानाय खालामगोन बेखौ बुंनोनो हाला माने मोजां मानसिखौबो मा खालामो बेबायदिनो ससियेल मिडियानि थ्रुयै गाज्रि मोनहोनायखौ जों बहुत नुनो मोन्दों खायसेया नोंथारगौबो साननोसै खायसेया ओरैनो एडिटिं खालामनायसो बेबायदिबो साननोसै थेवब्लाबो बै मानसिया समाजनि नोजोराव ओंखारनाय मोनसे थासारियाथ' जागोन ना बेबायदिखौ नोंथांमोना नुगासिनो थादों आथिखालाव बेनिखायनो आं मा खालामदों बेबायदि भाइरेल कन्टेन्टनि सायाव नोंथांखौ बुंनो लादों माने आंनि बुंनो नागिरनाया माखासे बिथिंखौ बुंनो थाङा बैहाय मा साजा दं पानिशमेन्ट दङ बेखौबो आं नोंथांनो बुङा निस्सय बेबायदि खालामग्रा सुबुंफोरखौ जुदि पुलिसनो कमप्लेन होयोबा माबा मोनसे जुदि केस होयोबा बिसोर हमजानानै साजा मोननायाबो रोखा बे बाथ्रायाबो सैथो नाथाय गासैबो मानसि बेबायदि खालामनो हाया साहस मोना गिनायबो थायो स' बेबायदि नाथाय खालामबाथ' बिसोर पानिशमेन्ट मोनखायो आरो नोंथाङा माब्लाबो दासान जे नोंथाङा बेबायदि खालामनानै खारग'नो हागोन बेयो इम्पसिबल दानि जुगाव नोंथाङा जि खामानि मावो गोसोबा जुदि गोसोबा नोंथांखौ ओरैनो हमनो हायो नोंथाङाथ' टेररिस्ट नङा नोंथाङाथ' बिराद गिदिर माबा मोनसे नोंथाङा इन्टेलिजेन्सनि अफिसार नङा खारग'नो नङा होमबा स' जेसेबां सालाकबाबो नोंथाङा जोंबायदि साधारन मानसिया माब्लाबाबो खारग'नो हाया बेबायदि खामानि मावनानै गोसो जायोबा नोंथांखौ ओरैनो हमनो हायो जानो हागौ नों आं मानसिया हमनो हाया नाथाय बेखौ जुदि पुलिसनो कमप्लेन होयोबा नोंथाङा माब्लाबा बेनिफ्राय खारग'नो हाया जाय मानसिफोरा बैबायदि फट' एडिट खालामनानै गावखौनो सालाक होननानै सानो गोसोबा बे मानसिफोरखौ मा हमजोबनो हायो नाथाय जों नुनो मोन्दों माखासे मानसिफोरा मा फंनैसो रायबाय फंनैसो लेक्सार होबाय ससियेल मिडियाआव फैनानै बिनि उनाव रावबो केसबो होआ जायनि थाखाय बिसोर हमजाया जेब्ला जेंनाया जोबोर गिदिर जायो अब्लासो मानसिफोरा बेबायदि पुलिसनि खाथियाव थाङो कर्टनि खाथियाव थाङो अब्लानो खिन्थु सासेबो खारग'आ आरो अनिल मोननि केसाबो बेबायदिनो जादों बिसोर दिनै खारखोमाना दं होनना जों मिथिनो मोन्दों नाथाय सासेया मैया नामा बेबायदि फिन पुलिसनि आखायाव गथायबाय गावखौ आरो सिगांथ' सासे हमजाखादों स' बेबायदिनो बिथांमोना हमजाजोबगोन सासेबो खारग'आ बहा खारना खारग'गोन गुबुन हादोराव खारनाबो नोंथाङा खारग'नायनि चान्स गैया दा आंनि बुंनो गोनाङा जाहैबाय भाइरेलनि सायाव सिगांबा नोंथांमोना बाथ्राफोर माखासे बुंखांबाय बुंनो गोनां बाथ्राया बेनो नोंथाङा मा समाव माबोरै सोरनि दारै माबे लामाजों मा गोरोन्थियाव गावनि गोरोन्थियावनो जा गुबुननि गोरोन्थियावनो जा भाइरेल जानो हागौ बेखौ माब्लाबो नोंथाङा मिथिनो हाया नोंथाङा जायखिजाया समावनो भाइरेल जानो हागौ नोंथाङा नोंथांनि सुथुरनि थाखायबो भाइरेल जानो हागौ नोंथांनि गावनि गोरोन्थिनि थाखायबो भाइरेल जानो हागौ माब्लाबा नोंथाङा मा जानो हागौ मबाइलाव गेलेबाय थानायावनो माबा मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय नोंथाङा भाइरेल जानो हागौ माब्लाबा नोंथांनि मबाइला हेक जानो हागौ बायदि रोखोमै नोंथाङा भाइरेल जानो हागौ आरो बे भाइरेला मा बांसिन एडिटिंनि थ्रुयै जानो हागौ आथिखालाव खारन एडिटिं जि एप्लिकेसन बेफोर ओरैबायदि हाइटेक जाबाय आथिखालाव सेकेन्डबो नाङा सासे मानसिखौ गाज्रि फट' भिडिअ एडिट खालामनो थाखाय बेनिखायनो नोंथाङा जायखिजाया समावनो भाइरेल जानो हागौ अब्ला नोंथाङा बै भाइरेल जानायाव गावखौ माबायदि सामलायनानै थागोन बा सामलायनानै थानांगोन ना थानाङा बेखौसो आं नोंथांखौ बुंनो नागिरगोन आथिखालाव रावबो मानसिया सेफ नङा जायफोर मानसिया ससियेल मिडियाआव फट' भिडिअ बायदिसिना बा सोरजोंबा केमेराजों फट' दिखांजादों माने भिडिअ दिखांजादों माने नोंथाङा भाइरेल जानो हागौ गासैबो मानसिखौनो भाइरेल खालामनो हागौ आथिखालाव बै भाइरेल खालामग्राया नोंथांनि सुथुराबो जानो हागौ बा नोंथाङा गावनो गोरोन्थियावनो भाइरेलबो जानो हागौ नालाय नाथाय बै भाइरेल जानायाव नोंथाङा गावखौ सामलायनांगोन आं बेखौसो बुंनो नागिरदों आथिखालाव भाइरेला जोबोर फिसा मेटार हिसाबै नुजाथिदों बबेखानि सोरखौबा गाज्रि बिथिङै बदनाम खालामनो थाखाय अपमान होनो थाखाय टेनसन होनो थाखाय मेन्टेलि टर्चार होनो थाखाय भाइरेल खालामनायाथ' क्राइमखा नाथाय थेवब्लाबो आथिखालाव भाइरेला मोनसे कमन केस बादि जानानै नुजाथिदों आरो बेबायदि फिसा फिला जुदि भाइरेल जायोबा बेवहाय नोंथाङा थांनानै थानांगोन खारन भाइरेला खुनु निर्दिष्ट गैया माब्ला बै भाइरेल खालामग्रायाबो भाइरेल जानो हागौ जेबो बुंनाया माने जायखिजाया समाव नोंथाङा भाइरेल जानो हागौ जायखिजाया सुथुरानो नोंखौ मा खालामनो हागौ अपमान खालामनो हागौ टेनसन होनो हागौ बिनिखायनो नोंथाङा थांनानै थानांगोन बै भाइरेलखौ सहायनांगोन आथिखालाव उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना फट' भिडिअ ससियेल मिडियाआव होगासिनो थायो नाथाय बै उन्दै उन्दै गथ'फोरखौ सोरबा माबा मोनसे खालामनो गोसोबा हरखाबनो नोंखौ मा खालामनो हागौ भाइरेल खालामनो हागौ गाज्रि रोखोम फट' भिडिअ एडिट खालामनानै अब्ला बै फंबाय बिनानावमोना मा जानो हागौ टेनसन जानानै गावखौ सुइसाइडबो खालामनो हागौ बेसो गिनो गोनां जानानै फैदों बेनिखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं बुंगोन नोंथांमोना बेबायदि बदनाम जायोबाबो ससियेल मिडियानि बदनामखौ बदनाम होनना दासा नोंथांमोना जोबोर गाज्रिबाबो रियेलबाबो हमना ला नोंथांनि रियेल मोनबि भिडिअ फट'आ थेवब्लाबो नोंथाङा थांनानै थानांगोन खारन बेयो कमन केस दानि जुगाव गुबुनखौ बेबायदि भाइरेल खालामनाया बेबायदि गाज्रि अपमान बदनाम टेनसन होनाया क्राइम जोबोर गिदिर क्राइम जायो बेनि थाखाय जेलबो जानांगोन फाइनबो भरिनांगोन गोबां खास्ति मोनो साजा मोनो नाथाय नोंथाङा थेवब्लाबो बदनाम जिहेथु जाबाय बेनिखायनो बे बुहुमाव थांनानै थालिया बेबायदि दासान नोंथाङा थांनानै
थांनानै थानांगोन बे फिउचाराव खनसेल' नङा बहुत बार भाइरेल जानो हागौ सोरनि खाफालाव मा लिरनाय दं मिथिया गाबोननो आंबो जानो हागौ नोंबो जानो हागौ आरो बांसिनानो आथिखालाव बेबायदि भाइरेलफोरा फेक जानायखौ जों नुनो मोनदों मोनफा मोननैल'सो रियेल जानायखौ जों नुनो मोनदों बांसिन फट' आरो भिडिअ भाइरेल जानाया बे थांनाय बोसोरसेयाव सब फेकआनो बांसिनानो नोंथांनि भइसखौबो क्लन खालामनानै नोंथांनि सेम भइसजों भइस रेकर्डिं खालामनानैबो नोंथांखौ बदनाम खालामनो हागौ स' भइसखौबो क्लन खालामनानै जाबाय नोंथांनि मोखांखौ क्लन खालामनानै जाबाय जेबानो माने इम्पसिबल नंला दानि जुगाव बेबायदि बिथिङाव बबे रियेल बबे फेक जों हमनो हाया जुदि रियेलबाबो नोंथाङा थांनानै थानांगोन आरो फेकबाबो नोंथाङा बेनि थाखाय टेनसन लानाङा जुदि फेकबा बिन्दास था आरो जेबो टेनसन लानो गोनां गैया नाथाय रियेलबाबो नोंथाङा थांनानै थानांगोन सबसे इम्परटेन्टआ बै बदनामाबो नङा सबसे इम्परटेन्टआ जाबाय गावनि जिउखौ फोथांनानै लाखिनाय खारन जों बुहुमाव खनसेनि थाखाय जोनोम जादों होनना सानना लायोबा जों मानो मोनसे अपमाननि थाखाय थैनो बे मोनसे मटिभेसनमोन नोंथांमोननि थाखाय आंनि गोसोनि साननायखौ बुंदों खारन बांद्रायनिफ्राय बांद्राय भाइरेल जानायखौ नुनो मोनदों उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना रिल्स होयो भिडिअ आपलड खालामो फट' होयो बिसोरो मा समाव बदनाम जानो बुंनाया मानोना उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिया मा थायो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बेबायदि थायो नङा होमबा हाइ स्कुलनिफ्रायनो आप टु माने थायो आरो बै उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना मा समाव मा गोरोन्थि मावगोन मिथिया बेनिखायनो आं बिसोरखौ टार्गेट खालामनानै बुंदों जेन नोंथांमोना बैबायदि टेनसनावबो थांनानै थानो नाजायो सबसे इम्परटेन्टआ जिउ बाखिया सब नेचारेल